नोंसिनाव बे जायगानि नानिमोन नालाय नानि ना राजा जाखोथाय बिखु बसुमतारिया बिखुआ हौवा ना हिनजाव जाखो नों मिथियो बिखुखौ मिथिया दा नै आं नैबिसिनाव खामानि मावफैदों आरो पार्सनेल जाथ' गाया जाहैबाय हाया बेखायनो नैबिसिनाव मावना होफैबाय आं दसे न'आव ओरैनो थास्लायस्लाय कासपुरनिसो आदा ए कासपुरनि खाथिनिसो होमबालाय लकेलनि दे मोजां जोंना नै लागायगासिनो सिनायखायो दा बेखौ होमबालाय कासपुरनिबा ना फंबाय सिनायखायोना बिक्कु बेखौ सिनायखायो दा कासपुरनिबाथ' सिनायगोन नोङो सोर दे बियो सिनायोबा खिन्थाहरलाय सिनायोबा सिनायो सिनायाबा सिनाया खाथिनिसो माथो गोजाननि नायाखै औ नै बोरोब्रा साहा लाबो माबे नै आं लाइभसो होदों सिनायखायो आदा ए दे दिंखिखौ सिनायखायोनो आं लाइभसो होदों दे अननानै कमेन्ट खालामो नै दुब्लि बारियाव दङ ना जोङो नै सासे फंबाया आलि दागासिनो आं बिसिनाव खामानि मावफैदों आङो नै 10 मिनिटसोल' ग्रोब खालामसै 6 मिनिट थांखाबाय मा नोंसोर लाइभआव खिथाहैनांगौ नामा माबे मा खालामनो दे अननानै कमेन्ट खालामदे सोर सोर दङ अननानै लाइकबो खालामना होलांदो आं माने बारा भिडिअ लाबोफेरनो बारा रोङाखिसै आरोना आङो मा कन्टेन्ट लानानै फैनो माबायदि फाल्टु फुल्टु भाइरेल भिडिअफोर लाबोनो लाजियो आङो उसुबिदा मोनो जाबा दा जा आंनि पार्सनेलि खालामनो हायो खालामनो नाजागोन ओरै गायगासिनो आरोना नै बे आलदानि दे बोलो हो नारिमोन गायना हो दे कमेन्ट खालामदो लाइक खालामना होदो दे अननानै सोर फैदोंमोन दे अननानै लाइक खालामना होलांदो नै ओरैजाय माइ गायगासिनो आंबो दसेल' थानोसै नै 4 मिनिट थांबाय 8 मिनिट थांबायानो नै 2 मिनिट थासिगोन आङो दानखुथारसैलै आङो एकदमबारे फटाफटनो होनोसै नै आंनाव खदालावथ' बिराद गिदिरखा नै खदालावथ' बिराद गिदिरखा गोदान आरोना ओमफ्राय खदालालाय गोबौआ बिराद मोजां उनना लाबोदों आङो नै आरो बिराद गिदिर आरोना आंनिया जानला मोनला मानसिया बेखौ बोलो गैयि मानसिफोरा बेखौ थिखोनो हानांगौ आरोना बिराद अजन खनसे जाबानो लोरला जाखागोन रेजें नङाना खदाला आंना बिराद गिलिर ओमफ्राय नैबेखौल' लिं दानलांनांसिगौ नै जोब्बाय नैबेनिफ्राय ना बेनिफ्राय ओरै लिं बैयाव खोथिया नुहुरनाय दङ नै बैयो नैबे नङा नैबे मोनसे खोथिया दङ बिसिमल' दानलांसिगोन नै बिसिमल' दाननायखौ जेबो नङा ओमफ्राय खोनायावसो बारा एराना आलि दाननायाथ' फटाफट हायो आलि दाननायखौथ' गिनाङा सानसेयाव 10 बिगानिबो एसे बारा हाफ्रामो आरोना 10 बिगाखौ सिम्पोल हायो सानसेयाव आरोना 8 घन्टा मावनायाव दोनथ'नोसै नै 9 मिनिट जाबाय 1 मिनिट थानोसै आं ओरै गायगासिनो ट्रेक्टर होदों सोरबा हनै बिराद मोजां आरोना दुब्लि बारियाव फोथाराव फैयोब्ला बिराद मोजां एकदम दाथ' सान्दुं गैयाना अखाबो गैया बिराद मोजां मावनो बार खोलो खोलोनो दोननोसै आंबो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै लाइभ फैस्राबाय दे अननानै सोर दंमोन 3 दंमोन माथो कमेन्ट खालामासै लाइक खालामासै बोरो लाइक खालामदो दे बिखुं बसुमतारिल' खालामदो जोंहा दे दोनथ'नोसै दे अननानै लाइक खालामलांदो बोरो दोनथ'नोसै दे आलि दाननो जुराफिनसै नै आलि दाननो आरो खोनो नै खोदोंबोलो आरोना दोननोसै बाय दोनबाय लाइभ फैदोंमोन अननानै लाइक खालामलांदो बावबायलै बोरै फिनिश खालामोमोनथाय बावबायलै आङो बारा इउटुबावनो हाबनाय जानाय नंला नालाय